फुख्रिनि ना गोजानाव खा सोरनो दै हैलाय होनदो दा सायखांबाय आङो ओमफ्राय दा माबा मा होनो लाफा सायसिगोन आरो नोंथांमोना बिदिबा नायलांबाय थादो बेरायदों सायखांबाय आं दा बेखौहाय सुनानै लानोसै भिडिअखौ नायलांबाय थादों ओंख्रि संनायखौ मेसिनाव होबाय फोदजा फोदजि थांना जोब्बाय दिनै खामानि गैया जाबाय बुस्थुआ बेबायदिसो जाबाय रग' रग'सो जायो नायानो लाफा ओंखाम संनोसै आरो आं दा Pias adeng pias. Maka kayanan nanti udah habis mesin-mesin. Besok tinggal besok.
हौवा मानसिफोर दंना ओंख्रि बिदि नङाबाथाय जाया ओंखायनो एसे बिदि होनानै लानोसै आङो जों हिनजावफ्राथ' ओरैनोबाबो जानो हायो हौवाफ्रा जायाना गारमा गोसेरनो हौवाफ्रा जों जानो हाया मालाबाबो ओंखायनो आं बाहाग लाखाया आरो मोदोम जानो बायो आं हाथाय सानाय नङा सावबाबो बिदिनो आं दैजोंसो सायो हाबाब आं अनलाखायसो बिथारदोंहाय जेबोआ बिथारामोन आङो अनला जानो लुबैनानै दोखो दोखो हाला आङो बै दाख्लै जानो नागिरनाय बिथिंजा माइ ओंखारनायाव मोनजाया होननानै जाहोआसै माइरं गोरलै मोनागौमानि जाला माइ गोरलै सफैयागौमानि मा जाना फैखो बिग्रायालाय हो उफ्रि उफ्रिलायनो नोंखौ नांगौ ओंख्रिया बेबायदि अबस्थायाव दङ नोंथांमोनहा आंनि संनायखौ माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाहरदो नैबे लान्जाय फिसाया बिग्रायनि दे बिग्राय लान्जाय गोरलैया नोंनि बाहाग खर'आ आंनि बाहाग मोदोमा उन्दैनि बिफानि बेबायदि जाबाय बे आं दा बन्द' खालामबाय गेसखौ बेनो जाबाय